आं नोंनो मोनसे खोथा बुंनि, नों गाज्रि दामोन, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो, नाथाय मोनसे प्रब्लेमनि थाखाय आं नोंनिफ्राय गोजान जानांसिगोन। थेवब्लाबो आंनि अननाया नोंनि थाखाय अरायसम थागोन। नोंखौ जेबोला गुबुन सेंग्राजों नुयोब्ला आंनि गोसो गोरबोआ खामग्लियो। फागोला गोसोआ नोंखौ थगायनाय नुखानानै दाबो मानो नोंनि फारसे लुबैयो। थार मोजां मोननायनि बेसेनखौ बिदि होननानै मोनथिब्ला थैबाबो आङो आगान सुरामोन।